खाने के बाद दाल दाल सब्जी खाएगा इसके बाद मार जाएगा मैं हाथ काट के सब आपको बोसा सिखा मैं Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां खावनि YouTube channel आव रायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ गोबांथार भाइरेलबो जाखाबाय बे भिडिअनि सायावनो आंबो भिडिअ बानायगोन ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअ बिलाय साननो हागौ बे भिडिअआ जाहैबाय सानै हौवा हिनजाव मोनसे रुमाव हमनो मोननाय जादों बे हमनो मोननाय जाथायाव बबे जायगायाव जादों होनना बुङोब्ला बियो क'क्राझार टाउनावनो जादों ओमफ्राय बिसोर सानैखौ मानि थाखाय हमनाय जादों होननानै बुङोब्ला बिसोर सानैया गाज्रि खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ स्पटआवनो हमहैनो मोननाय जादों बेखौ सोर हमहैदों होनना बुङोब्ला बेखौ आदा इन्थिं एमजे मोना हमहैदों होननानै जों मिथिनो मोनदों सोरबा नुखानायफ्रा मिथिनो मोनखाबायबो जानांगौ ओमफ्राय बे हमजानाय हौवा हिनजाव नैबे जायनाखि हमजादोंना हौवा हिनजाव सानैया बिसोर सानैनि गेजेराव सानैबो हाबा जाखानाय ना सानैबो सेंग्रा सिख्ला नोंथांमोना मोनथियाबो जानांगौ ओमफ्राय मोनथियाब्ला आं नोंथांमोननो खिथाहरसै बे हिनजावाहाय सिख्ला ओमफ्राय हिनजावखौहाय सिख्ला होननानै मिथिदों ओमफ्राय हौवायाहाय हाबा जाखानाय ओमफ्राय हौवाया हाबा जाखानायबाबो बिथाङा सानै बिसिबो दंखायो ओमफ्राय सानै बिसि थाखासेयावबो बिथाङा नैबे सासे सिख्लाजोंहाय गोसथोलायबावदोंमोन आरो बेखौबो लानो होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि भिडिअबो दं आं नोंथांमोननो बे भिडिअखौ स्क्रिनाव होगासिनो दं नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय ससेबाबो आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर हटेलनि सेंग्राफ्रानो खिथागोन आं सोरजों थांदोंमोन खिन्था सिस्टेमा दंखायो ना नुखागोन दानो सिगिन दं गिनायथोंसै सिस्टेमा साबैसे लानो नोंलाय हिनजावा सानै दंनो ओमफ्राय आंनो थिन नाम्बार ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय माबायाव लाब माबायाव मा होननांगौ बिदिखौ आंथ' नोंखौ बुंखाबाय फोथायबा बायनायाव बुस्थु लाबोखै आं होमबालाय बे रेन्जिवलसो बे हटेला ना बे रेन्जिवल नंगौना नङा बे हटेला सैथो खोथा बुंदों मास मोनसेयाव बेखौ लाबोदों आङो सिगां फार्स्ट रिलेसनाव आं फरायनायाव आं खेबसे फैबाय बोसोरसो सिगाङाव खनसे फैबाय ओमफ्राय दा नै दाख्लैनियाव खननै जाबाय दा दिनै नैबे भिडिअ'आव आं देखायनो नाजागोन ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै मा होननो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय जोंनियाव बिदिनो जोंनि माबा बर' हारिखौनो होनदों बर' हारिनि गेजेराव सानफा एफा सानफ्रामबो बेबादिनो जाबोगासिनो दङ नैबे जेनाखि हिनजाव खारनाय हिनजाव दोनखारनाय बे माबाया बेफोरबायदि जाथाय जाबाय थानाया जोंनि गेजेराव खमायलांनो नागारै जोंनि गेजेराव बारायबोगासिनोसो दं आरो ओमफ्राय इसिबांनाखि निउसफ्रावबो होयो सोरबा दिनै उमुक खारदों नुयोबा हमना हर ओमफ्राय हमनानैबो हरो एसे एनै सदनबो मोनो थेवबो बेफोरबायदिखौ नुखासेयावबो जोंनि माखासे जेनाखि बर' हिनजावफोर एबा नैबे हिनजावफोरखौल' बुंनानै जेबो लाब गैया हौवाफोरबो दं हौवाबो हिनजावबो एखेसो होनजाबाय आरो हिनजावफोरखौल' इसिबांनो दाय होना लाब गैया हिनजावफोरबो हौवाफोरबो एखे जालांजोब्बाय खमायनो नागारै बारायबोगासिनोसो दं ओमफ्राय आं गासिबो हौवाफोरखौबो हिनजावफोरखौ बुङाखै दै बै जायनाखि नैबे सानै साथाम लाइन मारि एबसे थाखासेयावबो सोरजोंबा गोसथोलाय बैफोरबायदि मानसिफोरखौसो बुंदों आं जायनाखि आं हौवाफोर होननाय लोगो लोगो गासिबो थाङो नालाय ओमफ्राय गासिबो थांबाबो नोंथांमोना जाय साथाम साब्रै गोसथोआ लाइन मारिया बैफोरबायदि मानसिया मोदोमाव नांनाङा दै आं गासिखौबो बुङाखै जायनाखि जोंनि गेजेराव 5 थाखासेयावबो गुबुनजों लाइन मारियो 20 थाखासेयावबो गुबुनजों लाइन मारियो बैफोरबायदि मानसिखौसो आं बुंदों बेफोरबायदि जाथाया खमायलांनांगौआव बारायबोगासिनोसो दं आरो ओमफ्राय जों मालाय बेसेबां बुंनो जों बुंनायाथ' बहा रजन जोंनिफ्राय देरसिन लावसिन इउटुबारफ्राबो मेरला भिडिअ बानायबाय ओमफ्राय गिदिर निउस चेनेलाबो हगारबाय खमायलांनांगौआ बारायबोगासिनोसो ओमफ्राय आं बारा जेबो बुंला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय